Hello everyone नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बराय हरलायबाय नै आइया मा ओंख्रि संदों आं खिन्थानोसैलाय आरो गाइस लोगोफोर नोंथांमोननो नै न'आबो खोमसिथार माथो खांख्राइ मोदोमजोब्बाय खांख्राइ सावदों खोमा ओइ नै खांख्राइ सावमारदों गाइस लोगोफोर नै र' खिन्थानां र' खांख्राइखौ खांख्राइ बाथोनसो नामालै दिनै जेबो ओंख्रि गैया नामालै नै खांख्राइया माबासो सावखादों खोमा दा नुगोन र' मोनबाथाय याव मा ओंख्रि नायनां र' मा ओंख्रि संदों बेलाथि दावदैसो जानला मोनलाथार ओंख्रिफोरानो जासावलाबायनांसिगोन उफाय गैया खांख्राइ बाथोन आरो बुराबुदबो दं बुराबुद होगोन एसे गोथाव जागोनदां खांख्राइ बाथोनजों बुराबुद बेयाव आनारस थाइसे दं र' नैबे आनारस थाइसे लरहायलाबायनायखौ जालाबायनि र' लरहायबाबो गोदै जायोलै आनारसआ राहांनायसो दाबायदिना बिदिनो जाखायो गाइस लोगोफोर बारा मोजां जाखाया सिजोन जोब्बायना आनारसफोर जानाया जाबायलै गाइस नै आनारसखौ एसे गोखै दं aku जाग्रोना लानो र' ओमफ्राय बुराबुदखौ जावखुहैनोसै खांख्राइजों बाथोन देनो नै गाइस लोगोफोर जानानै बुराबुद बिफाङा बेदरखौ एरखुनोसै नोगोर दंखायो खोमा बेदराथ' ओइनै माथो जावखानायसो दङ ए बोरायानो जायो दा ए जावखानाय जागोन जावखानायखा हासिगोन हा लांखाबाय ए आइया लांखाबायनो आं बावगारदोंसो दानि बावै आइ बुखुनायसो एफा गिदिर बुखु लांबाय इयो आइया बुखुनानै लांखाबायनो दानि बावै बे गिदिर नुनाया बिनिफ्रायनो लांदों आरो नैबेखौ दोनफिनबाय आरो फेंखा बारायनाय मोजांखौ गोदान खिलिबोहांनायखौ लाना थांबाय आरो दा बाथोन देनोसै आरो खांख्राइ मेलेमा आंनि दै खांख्राइ मेलेम जानांगौनो होमबासो मेलेम जायोनो मानसिया ओइ आयौ मानोबा साइकेल लानो हासुलाय सोरानि साइकेलालाय नोंसानि जानो नोंसा गोदान बायबाय देलाय फिदिंलाय माथो खर'आ ओइखिजा नोंसानिथिं खालामना लां दे खर'खौ साइकेलखौ देलाय न' हालानो न' ए हाबाय माथो फिदिंनो हायो ए स्टेनलाय मारिनो हागोन ना हाया देलाय ए हाबाय नै बे खांख्राइ बिखौ खलथाखौ लानानै थांसै आं मेलेम जानो बाहेरायाव जाहैसै आं बैयाव मोदोम मोजांखौ होजोब्बाय आरो ओइनि ओमफ्राय बुराबुदा मोजां देदो मिस मिस दे बाथोना खांख्राइ मेलेम जानोसै आंहालै गाइस लोगोफोर बेयाव दोनना जानोसै नै बा बानलु बोरदोनाबो नै बिफाङा जा गोजौ जाबाय बोरायबाय बारा इन्ट्रेस्ट जाला जानो मोजां मोनला आरो होमबाबो ओरैनो बानलु बायनो हायाबा थाइफा थाइनै जानांगौ खांख्राइ मेलेम बिराद टेस्टि खांख्राइ मेलेमा खांख्राइ मेलेम जादों जाम्बा खांख्राइ मेलेम खांख्राइ मेलेम जानाया माथाम जाखायोलै आं जाम्बालाय नोंबो जानो लुगैदों हा नोंबो जानो लुगैदों साइकेलखौ नारनो हाला नोङो आखाइ फारसेल'लै बोरै बोखावनांगौ ओरै हा गोथाव ओइ नै नोंसा आगैनो हैलाय थांलाय खांख्राइ मेलेमखौ होनदां खांख्राइ मेलेम ओइ नोंबो जानो हा सोरांसार
खांख्राइ मेलेम जानो नोंबो ओइ नै सैमाया सिङाव फैदों दुन्दिया फोनांसिगोन र' दुन्दिया बेलेग दुन्दिया बिराद मिलौदो बिराद गोथाव जाखाबायलै आरो गाइस लोगोआव इदि सावना जानायफोरासो मोजां जाखायो आरो बाथोन देनायफोरखौसो आं मोजां मोनखायो माने ओंख्रियाव होफानानै मैथा ओंख्रि माबाफोरजोंखौ माबा मोनामदावलाबायनायसो मोनो आं बिदि सावना जानायखौ बारा माबा मोना आरो नैबे माने ओंख्रियाव होफानायफोरखौ एसे मोनामनाय मोनो आरो दा सावना जानायखाय बिराद गोथाव मोनदों आरो मोदोमलाजोबो आरो बाथोन देबावबायसो बुरा बुद बाथोनजों मिस मिसनो खांख्राइ बाथोन उनावखाय जाबावबायसो नै बुरा बुदल'सो होनांसिगौ बेखौ मिस मिस गोबा गोबा आरो ओमफ्राय मिस मिस देग्लिदो जाबाय बा खांख्राइ दाखोरा नै दाबुआ मोनसे ना नों जागोन बे खल्ला मोनसेखैनो हर खांख्राइ मेलेम जाहैबावनि जोंहाथ' बेयावसो जाफैनांगौ खांख्राइ मेलेम जाबा जाजायो बेखौ गार गोमो गोमोखौल' जाब्रा नाखाय माबायदि गोमो गोमो ओंखारदों नाखाय खांख्राइ मेलेम जानानै बिराद मेलेम गोथाव जासिनो आंनाव जाबाय दाबो जानो ससे बसलाय नांबावगौ बे फिसाखौनो जानो मोदोमखौल' जानांगौ इदिखौ जोंसां गाइस लोगोफोर नै जानोसै ओंखामखौ बेलाथिजों दाउदै बरियानो मैखुनबो मोनफा मोननै दंब्रा ओमफ्राय खांख्राइजों बुरा बुद बाथोन नों जागोन एसे जाया जानांगौलै गाहामनो नुजोबखायोब्रा खांख्राइजों बुरा बुद बाथोना बिराद गोथाव जादों सेरेबजोंसो बिराद लोंनो गोथाव जादों ओमफ्राय खानायखौ लोंनांगौ आरो खानायखौ खानायखौ नुबाय बारना दल' जानोबा जा ओंखामा गोलैलांबाय नै फिसानो आइ लोखिया
आं बिराद गोथाव जाखायो Manis madung dos ko baby. मासे गोथाव जायो बेलासिनि दाउदै खांख्राइ बाथोनजों बुराबुद दाउदै ब्राम दाउदैबो होनाय ओमफ्राय मैखुन संला मैखुन हाग्रानि बेरनाय मोनसेल' होनाय जाम्बालाय जाजोब न'आ एसे खोमसिलै गाइस लोगो ब्रेकग्राउन्डआ नै एखेबारे माबा सोरखिलाजोबो मा होनो सान्दुं Dadak boleh bebe. फारौ आइनि नोंसोरबो आलासि फैदोंलै खेला जाजाजोबगोन दहाय नोंसोर आलासि दा जाजाबा ओरैनो गारगारलांलायबाय फारौ डिस्टार्ब खालामलायबायलै लासैबो फारौ दं बादावगोन इहो ha nó còn năng là ta ngon lắm chắc là không ăn cái mà 그래 자유 가이스 그분 जाखांबाय एसेबांसो भिडिअ'आ फोजोबलाबायनोसै आरो नै मा दावगाबो गाबलायखौरा जिखुनु जाया भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामना बायदो गाइस लोगोफोर थाबनो 3K 5K साबस्क्राइबार खालामना बायना होथार गाइस लोगोफोर जायनाव गोदान नटिफिकेसन नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम भिडिअ'नि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय